dongna geyalay da. Ay, abo aturki. Abolay. Ayo. Songina. Ani sibang gabjabay gawa खोनायाबो. Abo aturki, nों माथो खालामबाय थायामोन? दे नों दोनथ' बेफोरखौ ओमफ्राय मामोन? मादैखौ लिंहरनो खोन्थादों, बेखायनोसो लिंफैदों आङो। दाथ' आइयाबो गैया, ओमफ्राय न'आवनो रावबो गैया आंल' दङ। होमबालाय दायो मादै फैबा खिन्थादो आंबो थांसै। औ दे जागोन। ओमफ्राय ओइ संगि। मा? नों थाइजौ जानो होननाया फैदो मालाबा, खाजि जानोसै। औ दे नों हाननानै दोन, ओमफ्राय आं फैगोन। दे उनाव ओमफ्राय जोब्बा आं मिन्थिखाया। दोनथारनांगोन नों आंनो थाइनैबाबो। ओमफ्रायो आइयाथ' मैथासो खानो थिनदोंमोन आंखौ, खाहैग्रोनोसै आङो। आयु मेट्रिक रिजाल्टआबो होथारसिगोन ना गाबोननो। बिखायाव जि दुब मोनखाबाय आङो। ओमफ्राय बेलाय फाग्लाया माबायदि मोनदोंबा? मैया फैनो होनबाय, बेबो गैया। आंबोथ' सानदोंमोन रिजाल्ट मोनखांबासो थांसै। दा मा जायो? एहे, बहा दं नोङो? आइनो बेदरखौ एसे जानायनो होननाया नोङो? ए हामजा आंनो खांबाय नोङो। जोंनाथ' आरो मस्ला मस्लिखौनो रावबो बारा जाखाया। नोंनोबो खांबाय। आबा मिहिरजों आंजोंल' एसे मस्ला होबाय आरो जोंनियाव। ओमफ्राय आफा सोराङो? बेनोबो नोंनिजोंनो खांफाखाबाय आङो। नै बेखौ जानायग्रोदो नोङो। ओंखामजों जानायनिखौबो एसे दोनखाबाय आं आयै। बेखौ जाबाबो जेबो नंला। दरनै दरथामसोल' होमोन। जेबो नङा दे, आं दोनखाबायना। ओमफ्राय आबौ मिहिरालाय? सिखारदोंना सिखाराखै बेलाय गथ'आ? बिदाय फांसन नायनानैनो गैया आयै। दाबो सिरिखौनो मोननो रोंला माथो। आथ' हाबानि खामानियावबो थांदोंमोननो। अब्लालाय माथो फोजायाखै? आं दहाय फोजादोंमोन, उथिबायसो सानदोंमोन आंलाय। आयै बेखौ माबादो नोङो, आं फोजाहैनोसै र'। ओमफ्राय गाबोननो नङासै रिजाल्टआबो? रिजाल्टखौबो सानानैनो टेनसनसो मोनगासिनो आंखौ। गाबोन मोनथिथारबासो एकदम हां फैनाय बायदि मोनसिगोन आङो। मोजाङानो जागोन दे जोंहा आबौ मेहेरनि मेट्रिकनि रिजाल्टआबो। मारै जागोनथाय आयै? फरायनायाथ' गाज्रिबो नङामोन गथ'आलाय। फोथायनाय लाखि, जोंहा आफा इसोराबो नाहरखागोन आरो आबौ मेहेरखौबो फोथाय। आंलाय फरिखा टाइमाव सोंबाय थादोंमोन गावनावबो। रिजाल्टआ मोनथिसिगोन आयैल' बुङो। बांद्राय हाद्रायैबोथ' बुंखायाखैमोन। र' फोजाहैग्रोनोसां। आबा मेहेर, दे सिखारद'। एसेबां गोबाव उन्दुबाय थायो नामा, उथिद'। नों दानो फोजाफैथारबाय आरो आयै। अबाव दानो आंनि ओंखाम मोनबाय, ओंख्रि मोनबाय, हो? नोंनि आफायाबो खामानियाव थांबाय मालाय। नोंना आरो दाबो सोराङाखै? गावहा लेट फैबाय नालाय न'आव। औ माथो जाखो ओमफ्रायलाय? ओमफ्रायथ' मर्निंआवनो आयै, नों आंखौ बिदि फोजाफैयाबा? आंनाथ' दिनानो मोजां थांखायालै आयै। बांद्रायबाय गुड बेना। मर्निं आयै। आरो मोखां सुवा मा सुवानो। माथो जाखो ओमफ्रायलाय? हारे आरो गथ'आ। खनसेबाव आंनि आयै। मा खालामदिनै? नोंनि महरखौ नुवाब्लानो गोसोफ्रानो मोजां मोनाना। नोंखौ? नोंनि आफायाबो एकदम थार, दहायनो फोजानो नागिरदोंमोन। नोंखौ दा फोजा बुंबावो। ओइ आफायाबो मानो थांबाय थायो दिनै? हायानो। गारानोबा हनै खामानियाव थांनायखौनो। गावनो खस्थ' मोनो ओमफ्रायो। बहाय आबा? अके होमबा ना आयै, दुगैनोसै, ओंखाम जानोसै, ओमफ्रायथ' दखानाव थांसै। नों मानोथो थांबावगोन आबा? आंनो थांसैना दिनै। हे माय सुइटहार्ट, ओमफ्रायथ' आङो दंखायो गावनि फिसालायानो, होमबा नों मानो खस्थ' खालामनांगौ जाखो? अब्लाबो आबा, दाथ' ओमफ्राय नोंना रिजाल्टआबो मोननोसै। माथो जाखो आयै? मा जायो जाथोंसैलै, गाबोन मोनसिगोन ना। ओमफ्राय पासआथ' जागोन ना आबा? आं एकदमबारे जि बोरैबासो सिमां नुलाय लांदों, मिन्थिबाय? नों माखौ टेनसन लादों आयै? जायखिया पास जाबानो जाया होमबा? जायखिया पास जाना बोरै जानो? बिमाया एथ' खस्थ' फोरोंबाय। होमबालाय माखौथो टेनसन लादों? गावनि फिसालाखौ फोथाया होमबा नोङो? गथ', थां दुगैखादो माबेनो। खनसे थांनायनि किसनि आयै, माय लाभलि मम। मानसियाबो जि लावगागा जौखाबायहाय हाबाब। माथो जाखो ओमफ्रायलाय? जेबो नङा। ओइ आबै दारलिं, सोरजोंबासो रं नाम्बार रायलायलांबाय नामा? बेखौ आबै। एदावबाय था बिदिनो। मा जागोन आरो आबा? नायैनो समाबो बारबोबाय। आबौ मेहेराबो देरबायानो। नाथाय अब्लाबो दिनैसिम आंनि गोसोआव बै मोनसे बाथ्रायानो नांथानानै दङ। जायखौनाथ' आङो सोरनोबा फोरमायनो हायो ना बुंनो हाथावो। गोसो सिङाव साननाय बायैनो सुखखौनो मोनला आङो। आबौ मेहेराथ' जोंनि मेगननि नोजोरावनो गेलेबाय, देरबोबाय।
बिफाजों खुसियैनो दङ दा आरो सासेयासो माब्लाबा नोंखौ नुनो मोननायबासोमोन आबौ गोरबो नोंनि आबैनि मेगना नोंखौ जोबोद नायनो गोसो जादों बहाबा दंहाय आंनि आबौ सना गोरबो नोंखौ आं गुबुननो हरदोंब्लाबो दासिमबो नों आंनि गोसोआवनो दंबाय थायो आबौ जायखौ आं माब्लाबाबो बावनानै थांनाय नङा बावगारनोबो साना गोसोथ' जायो माब्लाबा बिहामजोनो खिन्थानो आफा सोरांनो खिन्थानो जे नोंसोरहा बिहामजो नोंसोरहा आरो सासेबाव सासेबाव मा आबै मा बुंदोंलै आबै नोङो नङाथ' आबौ मा बुंनो आंलाय बुङाखैथ' इस नोंनासो बैसो जाबायब्रा आबै नोंनासो खोमाया खोनायाना नाथाय आंथ' खोनायोना हारसिं आंनि बिबाया मा रायलायखुमादोंमोन देनाय नङाथ' आबौ मा रायलायनो आंलाय रायलायाखै थोद बुरै थगायबायलै नोङो आं फैनाय लोगो लोगो बाथ्रा सोलायबावो नामा नङाहाय आबौ दे थांद' हाथायफ्रा फुहैद' हाथाय मारामनो रावबो आबैया नायसोनाय नङाहाय बिदिबा नायोब्रा आबै नायो सासे नायोना हाथरखियालाय माथो जाखो आयौ हावब्लाबो आरो जाम्बिसोलै बियो आबै आनो ओमफ्राय फैलायगोन दा बियो नायबाय था नोङो लोगोनालाय माथो जाखो औ अब्लाबोलै बांद्राय स्टाफखौ बायोलै आङो आंहाथ' ओमफ्राय आंनि आबै दारल' दंखायोना नोंखौसो गोसो थोयो खोमा इस आंनि आबै सना आंलाय नोंखौसो गोसो थोयो दा ओमफ्रायथ' नंमारगौलै आबै एकदमबारे मानो बिदि थायो बियो खालि आंजोंल' थानो मोजां मोनोलै जेबो नङाहाय आबौ हालो गोसो दा औ बेस्ट फ्रेन्डथ' आरो होमबाबो थांद' दे हाथायफ्रा सुदो दुगैखायदो दा नङाबानो माजों बुंजालायगोन नोङो ओमफ्रायथ' दुगैनानै ब्लड थांसैलाय आं आबै नानि नै बेखौल' हानबाय आङो ओमफ्राय आं हानथ'नो सोलाबला दिनै औ जागोन दे आदा सोमखोर दसे टाउनाव थांनांगौ आंहा दे होमबालाय उफ गरमफ्रावबो आरो मा थिनो नोंबो जेबो नङा दे आदा ओमफ्राय थाइजौखौबो हाननांगौमोन नों हाननानैनो होआसै अ दे नांथ'लालै उनाव मोनबा जानो लिंहरबानो जाबायना थाइजौखौ आंहा टाउनावबो थांनांगौ सोलाबथ'ला दिनै दे होमबालाय मा जागोन नोंजोंबो मादि बुंलाबाय थायो गथ'आनो ओंखामखौ खुरखाबायमोन आङो पापर भाजा दालि ओमफ्राय मैथा बाथोनल' दे जाहैनोसै आङो ओइ आयै फैसा एक्स' बिना लाबोलाय ओमफ्राय आदा दायो फैबाबा पानिपुरि लाबोफाखा बेफोरखौनो जायो नामाब्रा जायो आंहा दिनैथ' मेरा फैखाथारगोन बियो लिसुखौ लांफैनो बुंदोंमोन ना मैयाथ' मानो फैयासै जेबो नङा दिनै लांथोंसै ओमफ्राय आदायाबो मालाय टाउनावसो थांसिगोन आं सोरनि फनजोंसो हरबावगोन गाव फैथाराबा आङो थांना हैगोन दे गोसोआलाय बुंदों फैबा हामसिगौ बे लिसु फिथाइखौनो लानानै थाबाय थानोसै नों बिदि नों मिन्थिखाया आरो आं सोरखौ नेदों दा फैसिगोन बियो फैया माथोसै मैयाबो फैयाखै माथो दिनैबो ओरैनो हाननानैल' माबाबाय फैनाय नंखाया बे लांफैनोनो बिदि नङाथ' आयै माबायदिथ' अब्लालाय मैयानाबो आद्रि ओरैनो लससो हानगारबाय दालायथ' प्रिटिजों आंजों जायाखै हाथायाव फाननो लांगौमोन नों बिदि बेनोल' हानना दोनबाय थानोसै औ दोनगोन आङो मानसियाबा लांफैगोन ना लांफैला ओमफ्राय आंनावथ' फनबो गैयाना बिनावबो गैया आंथ' आंनि नायगिरि सना नोंथांमोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय ओमफ्रायथ' सनामोन जोंबो फैनो होनै फाइनालि दिनै फैबाय बावगार हायै गोसोआव जोंबो एन्ट्रि खालामबाय अब्ला नोंथांमोना नायनानै माबोरै मोनखो मोजां मोनदों गाज्रि मोनदों जिखियानो मोनदों खोन्थाहरलायदो ओमफ्राय नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ ओमफ्रायथ' नायनो बाबाबोथ' गखानाय नंला एबारथ' जों नुजाबाय थाखासिगोन नालाय आंनि फिसाला आबा मेहेर वेलकाम टु बावगार हायै गोसो मेहेर या दे अब्ला नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय ओमफ्रायथ' गावसोरा माने नायनानैल' थाङो आरोना अके दे जेबो नङा